बेयाव कम्पालसरि पेन कार्ड गैयाबा जानाय नङा आरो बिमान नामाव ओंखायनो नोंथांमोना जि बानायो पे आउटखौ जानला मोनला जल्दिबाजि खालामनाङा आस्ते आस्ते मोजाङै खालाम फार्स्ट सान्दिथ' मा पेन कार्ड गैयाबाबो नोंथाङा सेपटा खालामना दोननानै आर्निं खालामबाय थानो हायो उनाव पेन कार्ड होनानै मोजाङै फिल आप खालामनो हायो जायनियावबाबो बेबायदि रायजोफोर आंना फेसबुक पेजाव बसुमतारिया मोननै जाना दंमोन माने बोखारबाय जाहा बैनाया बोखारनो हाबाय आं मालानिफ्राय बोरै जाखो बोखारनो हानायनि बिनानाव बेनो लोगोफोर माने एल'ग्रानिया पे आउटआवहाय सोरखौ बनायनो होनाय जों मिथिला आरोना बाट मा होनो पे आउटआवहाय माबायदि लिरदों बियो ओइ मेडेल माबायावबो बियो टाइटेलखौ होना लाबाय मा होनो जों मा नालाय बिनिया नामा जों मा बसुमतारिल' जानांगौआव बसुमतारि जाबाय मोननै फैसाखौ मोनासै $500 दोङो लोगोफोर मोनाखै मोननो हायाखै हा 500 बारा 589 नंगौ लोगोफोर बिथाङा मोनाखैमोन मास मोनथामनि पेमेन्टखौ एबार खेबसेयाव मास मोननैनि पेमेन्टखौ एबार खावब्ला मोननो हासिगोन नोंथांमोना सोरबा मबाइल फाहामनोबा बिथांनियाव फैबानो जाबाय मबाइल ओरै फाहामगोन माबायदि मबाइल फाहामगोन नामा माखौथो जेनेबा सोरहाबा फेसबुकआ प्रब्लेम गाज्रि जादोंब्ला प्रब्लेम जादोंबा प्रब्लेम होन प्रब्लेम लोगोफोर प्रब्लेम जादोंबा नोंसोरा मबाइला फेसबुक इउटुबफोरा गाज्रि जादोंब्ला बिथांनियाव प्रब्लेम होन प्रब्लेम लोगोफोर जियानो जा जेनेबा बे एल'ग्रा सारखौ जों मा बसुमतारि होननानै बयबो मिथियोथ' बिनि पे आउट अनारा माने टाइटेला मिस्टेक जादोंमोन आरो माने मिडेल नामावबो माने बसुमतारि होना लादोंमोन आरो बेखौ माने रिमुभ खालामनो हायाखैमोन आरो बेखौ खमायलाबाय आरो हप्तानैसो बेखौ कमप्लेन खालामनांगौ जाबाय नालाय बेनि थाखाय ओमफ्राय दा बिनि उनाव आरो दा नै बेंक एकाउन्टआ माबायदि होदों जों मिथिया नैबे जोंमा बसुमतारिया बेहा टाइटेला मा होनो बसुमतारि जानानै दंमोन आरोना एखेबारे बोरै खालामगोन बोरै मागोन बिथाङा लामा मोनाखैमोन फैसा मोनियाव आंनिया मानो हाबाखै होननानै जि गरम $250 दंमोन नालाय बै खेबसेयावहाय बेयाव मोनासै खाराव माराव गाबबाय मानसिया $589 जाना थाबाय दा बेखौनो जोंखो बिथाङा एसे मबेनिफ्राय मोनामखोथाय मारामखायसो मोनामखो ना माखो मुटुवासो मोनामबाय नाहा बैनायासो मोनामबाय दा सप्ता मोननै लाफ्रामदों ना मुटु सप्ता मोननै लाबाय बे सप्ता मोननैयाव सप्ता मोननैखौ नेनो गोनां जाबाय उपाय गैया नेयाब्लाबो जाया खननै होनांदों रिपर्ट खोनथामा जादों फार्स्टनिजों खोनथाम जाबाय खोनथाम रिपर्ट होनानैसो बे बुस्थुआ मोजां जाफिनदों आरोना दा एल'आ बिराद खुसि फुङावनो आंनो 50 थाखा फैसा सोना हरबाय फैया होननायनि मा फैयाब्ला गारि थाव सोना हरगोन होनलायो जों रायलायनानै बिदिनो खाब्रा औ लोगोफोर दा एल'ग्रा बिराद खुसि नायलाय नायदो लोगोफोर जिखियानो जाया मानो मुटुआ फंनैसो बाथ्रा बुंबावसिगोन नोंथांमोननि लागै आरोना माबायदि खालामनांगौ बेखौ पे आउटखौहाय माबायदि फिलआप खालामनांगौ मुटुआ एसे फोरमायनानै होबावगोन मुटु दे खुलुमबाय लोगोफोर नुदोंना नोंनि दांलांबाय मेन खोथाया जाबाय पे आउट फेसबुकनि मुङा जियानो जा खिन्थु नोंथाङा पे आउटखौ जायनि नामाव पेन कार्ड दोङो पेन कार्ड गोनांनि नामावसो बानायनांगौ आरो पेन कार्ड गोनाङाव माने पेन कार्ड गोनांहा एकाउन्ट नाम्बार थाखागोन नालाय पेन कार्ड गोनाङाव आरो पे आउटआ जाबाय मोनसे मा होनगोन एखेफोरा पेन कार्ड नायखौ मिनिदों माने पान कार्ड होननांगौनो जायो जाय जेरै हागौ
जेरै टाइम टेबोलखौ थिमि दाबले बुङो बिना थाइलेण्डनि बिनाबो थाइलेण्डनिबो थाइलेण्डनिब्रा थाइलेण्डना बिदि बुङो ना बैनिया थाइलेण्डआवसो थायोमोन सिगां नंगौ ना नंगौ टाइम टेबोला थिमि दाबले दे बुंफिनदो थिमि दाबले औ जेनेबा फेसबुकनि नामा जियानो जाया मानो नोंथाङा पे आउटखौ नोंनि मामानि नामाव बानायनो हागोन बिनानावनि नामावबो बानायनो हागोन बिफानि नामावबो बानायनो हागोन जेखि जाया पेन कार्ड गोनांनि नामाव बानायनो हागोन आरो बेयाव कम्पालसरि पेन कार्ड गैयाबा जानाय नङा आरो ओंखायनो नोंथांमोना जि बानायो पे आउटखौ जानला मानला जल्दिबाजि खालामनाङा आस्ते आस्ते मोजाङै खालाम फार्स्ट सान्दिथ' मा पेन कार्ड गैयाबाबो नोंथाङा सेटा खालामना दोननानै आर्निं खालामबाय थानो हायो उनाव पेन कार्ड होनानै मोजाङै फिल आप खालामनो हायो जायनियावबाबो बेबायदि आरो मोनसे फर्मुला दङ बेबायदिबो बेनिखायनो जल्दिबाजि खालामनाङा आस्ते आस्ते जल्दि खालामनाङा आरो ना लोगोफोर नों मा नाम लानो गोसो ला खि लानो ना गोबोरखि लानो ला मिथिबाय लोगोफोर खिन्थु नाथाय पे आउटआ नोंनि अरिजिनेल नामखौ होनांगोन नों जेरै पेन कार्डआव गोनां जों माने पेन कार्डआव माबा जेनेबा जों मा बसुमतारिसोमोन बसुमतारि गैयामोन फाग्ला होना लाफ्लांबाय ना गोरोन्थिया जाबाय आरो बेनिखायनो हायिखाय दायो कमप्लिट जाबाय बनायनो हाबाय खिन्थु आखायाव पान कार्डखौ लानानैसो बेखौहाय बनायनांगौ नङाबा प्रब्लेम जागोन आरो हाखु दाखु माब्लाबाबो खालामनाङा सानै हयैसो मावथारनांगौ आरो मेडेल नामावहाय लिरथारनाङा गेप्सदिन नंगौना नङामोनथ' आरो मोनसेया जाबाय टेक्स इनफ'खौबो जानला मानला खालामनाङा आस्ते आस्ते मोजाङै गोदोर माबाफोर नुनाय जायो इउटुबारफोरनियाव नायनानै मोजां बनायनांगौ आरो टेक्स इनफ'आ मोननै होनांगौ जायो जोंबो बेफोरनिफ्रायनो सोलोंदों जेनेबा मालायनि बै गिदिर इउटुबार दङ बिथांमोननिफ्राय जों माने बहुद नायनानै जेनेबा सोलोंबाय आरो जेनेबा एसे एनैखौ बहुद रोंनो हमबाय आरोना जोंबो बेनिखायनो जोङो मालायनिखौ दा बिथांनिखौ बनायनो हाबाय आरोना पे आउट मिस्टेकखौ पेन कार्ड मामोनलाय पान कार्ड बिराद समायसामोन आरोना गाबदोंमोन बेसेरा मोदै रुफु नों आंखौ गाबाखै सानदोंबा होनहरलायदों भिडिअ कल खालाम मोनलायो लाजिदों दासो जियानो जा नै जों दाथ' जेनेबा अनार नेमा मिस्टेकमोन नालाय दाथ' सल्भ जाबाय जोंमा बसुमतारि जाबाय जोंमा बसुमतारिमोन सिगाङाव दा थिग जाबाय बेनिखायनो जोङो बेंक एकाउन्टखौ जों मिथिया माब्रै होदों बेनिखायनो जोङो आरो मोनसे माने चेकिं खालामनो नागिरदों आरो चेकिं खालामगोन आरो खनसे होफिनबावगोन आरो नै बिथाङा नै एल'सानि स्टेट बेंकनि पासबुक लाना हायदों गोगोम दोङो फैसायाबो बाब दहायसो नायदों र' नै नायदो नै प्रफाइलखौ नायनो प्रफाइला ओइ देखायबाय थाना सोरबा नायगोन बेलेन्सखौ नायनो हागौ ना 16,18,099 ना मा दङ लोगोफोर बेलथायसिगोन नामा नोङो सौदोसिगौमोन मालायजों मा थगायनो 16,18,099 लास्ट एबारावहा जेनेबा जोङो बेंक एकाउन्ट होगोन नालाय पे आउटआव बेंक एकाउन्ट होगोन बेंक एकाउन्टआ मोनथाम सिस्टेमाव नोंथाङा फैसा लाजायो मोनसेया जाबाय वायार ट्रेन्सफार मोनसेया जाबाय बेंक ट्रेन्सफारा बारा गोबाव जायाखै एसां माने बोसोरसे 1.5 बोसोरसोनि सिगांनिफ्रायनो माने बबेबा फेसबुकफोराव माने होग्रोहांखाबायमोन आरो $25 आउट जायो आरो बे बेंक ट्रेन्सफारनिया आरो जुदि वायार ट्रेन्सफार होनोब्ला बेयाव सुइफ्ट कड नांगौ जायो जोंनि आसामावहा मोनथाम जायगायाव सुइफ्ट कड दं नामाथाय आं मिथिनाय मथे जेरै बङाइ गुवाहाटि डिब्रुगड़ नोंथाङा बबे जायगायाव खाथि जायो उदालगुरिया जोंनि गुवाहाटिया खाथि जागोन गुवाहाटि गोजागोन आरो बिदि जुदि क'क्राझार चिरांफोरनिया बङाइखौ होजागोन जोंनि आसामाव मोनथाम जायगायाव सुइफ्ट कड दङ जोंनिया गुवाहाटिनिखौ होनांगौ नों मावखो ना आङो $25 होदोंमोन नंगौना नङा बेबो दा जों बेखौथ' जों कनफिउस दङ बेखौथ' जोङो दा होफिनना नायदों होफिननो नागिरदों आरोना स' गाइस नोंथांमोनजों जेब्लायबो बेबायदिनो मास्टि इन्जय लाबोबाय थानो थाखाय जों जेब्लायबो साखाफारा मोनसे खौरां बुंनो
जों डाइरेक्ट बेंक ट्रेन्सफार हो हयथ' वायार ट्रेन्सफार हो खिन्थु वायार ट्रेन्सफाराव होयोबा नोंथाङा सुइफ्ट कड होनांगोन आरो सुइफ्ट कड होनाय लोगो लोगो नोंथाङा बेवहा $100 खालामथारनांगोन $100 खालामबासो नोंथाङा पेमेन्टखौ मोनगोन आरो खिन्थु आजिखालि बिराद इजि खालामना होबाय बेंक ट्रेन्सफार होननानै लकेल बेंक ट्रेन्सफार IFC कड एकाउन्ट नाम्बार आरो नोंनि नाम होनबानो जाबाय IFC कड बरिया ओंखायनो नोंथांमोना जुदि रोङाखैब्ला बेयाव बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना डाइरेक्टलि सोलोंनो हागोन आरो लोगोसे जेनेबा जुदि माबा खालामथारनोबा जाथाराखैबा नोंथांनियावबो बे कमप्लेन माबा प्रब्लेमा दंबा नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन थाइसेबो लाया फ्रि नंगौना नङा मुथु फैसा नाङा माने मानसिफोरनियाव जानायानो जोंनियाव गोजोननाय औ मानसिफोरखौ खारन खालामनो हानाया जों गोजोननाय औ खारन जोंनि आखायाव गैया फेसबुकआ जों हागोन होननानै डाइरेक्टलि जों बुंनानै लानो हाया रावबो बुंनो हाया जों गाजाबो खालामा खारन मानि थाखाय होनोब्ला बे फेसबुकखौ आमेरिका USA आवसो बिसोरसो तदन्त खालामो बिसोरसो सामलायो मालिका आमेरिकानि बिसोरसो सामलायो बेनिखायनो जों गोग्गानो हाया जों बबेबा मोनसेखौ जों मावनो हाथारगोन जों बेखौ बुंनो हाया जों नाजागोन बिदिब्ला भिडिअखौ आं एसेनो दोनथ'बाय बाय बाय